सुबुं माहारिया रां आर्जिनो थाखाय गोबां फालांगि खालामो, नाथाय बेनि गेजेराव माखासे फालांगिरिफोरा आयेनजों गनायजाया। अब्लाबो सिखावै रां आर्जिनायनि दान्दाजों सुबुंफोरा आयेननि बेरेखाब्लाबो फालांगि खालामनायखौ गारा। आसाम पुलिसा खैफोदाव गोग्लैनांनाय मासनि गोसोम मोख्राफोरखौ रैखा खालामदों, लोगोआव सासे दायनिगिरिखौ हमदों। हाइलाकान्दि जिल्ला जारिमिनारि चेक पइन्टआव चेक खालामबाय थानाय समावनो गंसे NL01 AD 4984 अनजिमानि ट्राक गारिनिफ्राय बे मोख्राफोरखौ बोखांनो हानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ट्राकआ मिज'रामनिफ्राय मेघालयसिम थांगासिनो दंमोन आरो थांबाय थानाय समावनो आसाम हाइलाकान्दि जिल्ला जामिरानि चेक पइन्टआव पुलिसजों हमजायो। लोगोसे राकेश देब बर्मा मुंनि गारि ड्राइभारखौ पुलिसा हमनाय जायो। रैखा खालामनाय मासनि मोख्राफोरखौ हाग्रा बिफाननो हरनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मोख्राफोरा इन्टारनेशनेल मार्केटआव गोबां कौटि रांनि। सुबुं माहारिया रां आर्जिनो थाखाय गोबां फालांगि खालामो, नाथाय बेनि गेजेराव माखासे फालांगिरिफोरा आयेनजों गनायजाया। अब्लाबो सिखावै रां आर्जिनायनि दान्दाजों सुबुंफोरा आयेननि बेरेखाब्लाबो फालांगि खालामनायखौ गारा। आसाम पुलिसा खैफोदाव गोग्लैनांनाय मासनि गोसोम मोख्राफोरखौ रैखा खालामदों, लोगोआव सासे दायनिगिरिखौ हमदों। हाइलाकान्दि जिल्ला जारिमिनारि चेक पइन्टआव चेक खालामबाय थानाय समावनो गंसे NL01 AD 4984 अनजिमानि ट्राक गारिनिफ्राय बे मोख्राफोरखौ बोखांनो हानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ट्राकआ मिज'रामनिफ्राय मेघालयसिम थांगासिनो दंमोन आरो थांबाय थानाय समावनो आसाम हाइलाकान्दि जिल्ला जामिरानि चेक पइन्टआव पुलिसजों हमजायो। लोगोसे राकेश देब बर्मा मुंनि गारि ड्राइभारखौ पुलिसा हमनाय जायो। रैखा खालामनाय मासनि मोख्राफोरखौ हाग्रा बिफाननो हरनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मोख्राफोरा इन्टारनेशनेल मार्केटआव गोबां कौटि रांनि।